दा जोंथ' बेखौ बुंबाय थादों जे जिथु 2 लाख रां आरो जायफोरानाखि 2 लाख रांखौ मोन्दों बिथांमोना थिखानि खामानि मोननाय नङा आरो जों बुंदों जे नोंथांमोना 2 लाखखौ मोजां खामानियाव बाहाय जों बेखौ बिथांमोनखौ खावलायदों आरो जायफोरानाखि 2 लाख रां मोन्दों गोबां लाइमोनफोरा दिनै उत्साह मोन्दों जायफोरानाखि रांखावरि गैयिनि थाखाय गावनि बेफार बानिज्यखौ दिनै डेभेलप खालामनो हायाखैमोन जौगाहोनो हायाखैमोन दिनै बिथांमोना गोबां खुसि मोन्दों आरो जोंनि खोनानायाव नंगौ जोङो मैया दाख्लै जोंथ' अफिसियेलि जिथु जोङो लिस्टखौ मोनबाय जोङो नायबिजिरदों नंगौ सानैसोआ स्किल डेभेलपमेन्टआवबो लादों आरो बिथांमोना IBS आवबो लादों दा जोङो मोनसेखौ दाननानै मोनसेखौल' होनाय जादों आरो इटिमेलि जों BTC सरकारजों जों सावरायबाय डिपार्टमेन्टनि अफिसारफोरजों सावरायबाय बिथांमोनखौ जों माइनर एसे सोलाय सोल' खालामगोन आरो जायफोरानाखि डाबल बेनिफिट बे बेनिफिटखौ मोननाय नङा मोनसे फेमिलियाव जाहाथे सिंगोल मोनो आरो गुबुनफोरा जाहाथे जायफोरा मोनाखै बिथांमोनाबो जाहाथे मोननो हायो दा बेनिखायनो जायफोरा नैबे 25-26 फाइनान्सियेल इयाराव मोनबाय बिथांमोना जाहाथे 26-27 बे फाइनान्सियेल इयाराव जाहाथे मोना बेखौ जोङो स्ट्रिक्ट जोङो नायबिजिरनाय जागोन आरो दाथ' नैबे जोंहा जिथु एप्रिलाव जोंहा बैसागोनि सिगां जोंहा बिधान सभा बिसायख'थिया जागोनखौ जों खोनाबाय थादों आरो जों बे बिसायख'थिनि थाखाय दिनै BPF राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो सांग्रां जाबाय आरो जोङो 100% जोङो NDA हिसाबै जोङो 15 जोंहा समस्ति दङ बे 15 बियाबाव जों गेलेगोन आरो NDA हिसाबै जोङो 15 समस्तियावबो देरहासार जानानै जों आसाम सरकाराव जों किं मेकार रल जों लानो नागिरदों जोंनि बे BTC बिसायख'थिनि सिगां जों रायजोफोरनो जिबादि खोथा होदोंमोन बे 5टा गेरेन्टि सेथियावनो जोंहा हा हुनि पाट्टा होनाय नैथियाव जोङो नैबे जायफोरानाखि स्किल डेभेलपमेन्ट लानानै दिनै साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोननो बेफार फालांगि खालामनो थाखाय 2 लाख रां अनसुंथाइ होनाय बेजों लोगोसे जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनाय सिनियर सिटिजेननो जोङो रां अनसुंथाइ होनाय बिदिनो जोंहा फिजिकेल हेन्डिकेप बिथांमोननो रां अनसुंथाइ होनाय लोगोसे जायफोरानाखि बिल' पभार्टि लाइनाव दङ बिथां न'खरफोरनोबो जोङो रां अनसुंथाइ होनाय हाबाफारिखौ जों दिनै भैरबकुन्द समस्ति हिसाबै जोङो आनुষ্ঠাनिक भाबै दिनै जोङो मावफुंनो हाबाय जोंनि आंनिल' नाजानाय नङा जोंनि भैरबकुन्द ओनसोलनि गासैबो रायजो राजा आरो बिभिन्न धोरोमनि सुबुंफोरा दिनै BPF हान्जाखौ अनसायदों आरो जोङो रायजोफोरनो मोनसे प्रतिश्रुति होदों जे जों भैरबकुन्द समस्तियाव जोङो जिखिनि समस्या दङ जोंनि ओनसोलनि समस्या जोंनि हारि माहारिनि जि समस्या बै समाधानफोरखौ जोङो समाधान खालामनो रायजो राजाफोरनो जि खोथा होदों दिनै रायजो राजाफोरा जोंनि सायाव फोथायनानै जोंखौ दिनै थांनाय बिसायख'थियाव जोंखौ देरहासार होबाय आरो जों बिदिनो सिंगोल मेजरिटि लानानै जों सरकार दाबाय दा जोंनि दायथ'आ बेनो जों BTC ओनसोलाव जौगानाय लाबोनांगौ आरो बेयाव थानाय गासिबो हारि माहारि धोरोमारिफोरनि गेजेराव जों खौसेथि जोङो मोनसे आबहावाखौ जों लाबोनांगोन आरो बिदिनो जों आवगायलांगोन बे जोंनि थांखि दा नंगौ जोंबो जोंनिसिमबो जों कल मोनबाय थादों जोंनि सिगाङाव बुंहरदों जे सार जोंनिखौ होग्रो नाथाय दिनै जों मोनसे सरकारि हिसाबै जों मोनसे सिस्टेमेटिक लांबाय थादों दिनै जोङो प्रत्येक बोसोराव जोङो 125 जन जोङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो स्किल डेभेलपमेन्टनि जि 2 लाख रां बेखौ जोङो कन्टिनिउ खालामबाय थागोन बे जोंनि सरकारनि प्रसेस आरो बिदिनो जिखिनि जों गेरेन्टिनि बाथ्रा होदों खोथा होदों बेखौ जोङो मोनफ्रोमबो फाइनान्सियेल इयाराव जोङो मावलांबाय थागोन दा बेनिखायनो सोरबाया मोनग्रोनो लुगैदों दिनै मोनासै एसे एनै दुखु थागोन आरो बिथांमोनखौ आं मिडियानि गेजेरजों खावलायो बिथांमोना उननि समाव बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो थांगासिनो दं आरो